Delimitation draftखौ लानानै दिनै सानसुमै गोरों सुबुंफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे सावरायमेल। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म नब्लाङाव दिनै ओनसोलनि सानसुमै गोरों गागि सुबुंफोरखौ लानानै थांनाय बावैसो डेलिमिटेशन ड्राफ्ट ओंखारनायनि सायाव लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लाना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों बुंथियो। बे डेलिमिटेशन ड्राफ्टनि गेजेरजों बर' हारिखौ आथिजों गाफ्लेना जोंखौ थगायना खालामनाय जादों। बेखौ जों माब्लाबाबो गनायनाय जानाय नङा। बेनि थाखाय बयबो ओंखारबोना खामानि मावनो नांगौ। दिनैनि समा सोरखौबा सोंखारिनायनि सम नङा। दिनैनि साना राजखान्थियारि बेले बेजेखौ लानानै दावराव जायालासिनो बयबो ओंखारबोना खामानि मावलायनायनि समसो। लोगोसे बिथां बर'आ खावलायबावो दि फैगौ लकसभायाव सासेल' बिजाथिखौ गसंहोनो नांगौ होनना फोरमायो बिथाङा। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी आरो क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारी, क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि काम्फा बसुमतारी आरो बुद्धिजीबि गोरों गागि सुबुंफोरा बाहागो लायो। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों आबुङै मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथाय बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफाद आरो लोगोसे जोंहा जायफोर सांग्रां माने रोंगौथि गोनां आरो मेलेमजिबि सुबुंफोर दङ, गासै जोंनि दख'राफोरनिफ्राय हांख्रायनानै जों बिथांमोननिफ्राय रिपर्ट लादों। आरो गुबै बाथ्राया जाहैबाय जे 20 जुन 2023आव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फोसावनाय जि ड्राफ्ट माने खसरा बिधान सभा आरो एसेम्बलि जि दानायनि आसामनि जि खसरा, बिनि सायाव जोङो जोंनि जि स्टेन्ड, बे स्टेन्डखौ जोङो जेब्लाबो क्लियार बुंदों। एक नम्बर बाथ्राया जाहैबाय बिटिआरनि सिङाव 4 जिल्लायाव 2 लकसभा समस्ति जानांगौ। एक नम्बराव क'क्राझार लकसभा समस्ति आरो बे एसटि बाहाल थानांगौ। बे जोंनि दाबिमोन। थांनाय 23 तारिख मार्च दाननि 26 तारिखआव जे जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो मेम'रेन्डाम होनाय। आरो सेकेन्ड पइन्टआव जाबाय उदालगुरि नामजों बिटिआरनि सिङावनो क'टार्मिनास जोङो माने लकसभा समस्ति 2 लकसभा समस्ति जों दाबि होदों। आरो बिटिआरनि एसेम्बलि समस्तिखौ बारायनांगौ होननानै जोङो दाबि होदों। दिनै एसेम्बलिनि खेथ्रआव बिटिआरआव 15टा समस्ति दानाय जाबाय आरो बेखौ जिल्लानि सिङावनो क'टार्मिनास खालामनाय जादों। क'क्राझाराव 4, चिराङाव 4, बाक्सायाव 4, उदालगुरियाव 4 आरो बेखौ जोङो गोजोननायबो फोरमायदों। नाथाय दिनै क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि खालामखांनायनि उनाव जिखिनि जोंहा 4 माने लकसभा दाखांनायनि उनाव जिखिनि उदालगुरिनि 4 आरो गरेस्वर आरो तामुलपुर 6टा जि बिधान सभा समस्ति दंमोन, बेखौ आलादायै उदालगुरि लकसभा बिमुंजों दानायनि थाखाय जि जोंनि दाबि दंमोन, बे दाबिखौ दिनै बोखारनानै दाबिखौ गैया खालामनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दरं मुंजों 11टा लकसभा समस्ति माने 11टा बिधान सभा समस्तिजों मोनसे लकसभा, लार्जेस्ट पपुलेशन, लार्जेस्ट भटार, 6 शिड्यूल आरो नन 6 शिड्यूल, जोंनि 6 शिड्यूलनि जि स्पिरिट, जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज, जोंनि पलिटिकेल जि राइट, बेखौ टटेलि माने गैया खालामनानै दिनै बिथांमोना जि दादों, जों बेखौ टटेलि रिजेक्ट खालामो, जों अपोज खालामो। आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै उदालगुरियाव मोनसे कअर्डिनेशन कमिटि दानानै एबसु थुनलाइ आफाद गासैबो मोनसे हाबाफारि धरना आरो माने बायदिसिना हाबाफारि सोलिगासिनो। फैबाय थानाय समाव बियो जइन्ट मेम'रेन्डाम जागोन। दा बे बाथ्राखौ जोङो स्पष्टयै क्लियार खालामो। आरो जों बुंदों जे 15टा बिधान सभा समस्तिनि मानो 2ल' एसटि रिजार्भ, 10 जानांगौ। 60% दिनैनि तारिखआव जुदि 60-70% बिटिसिनि 40टा समस्तिनि 30टा रिजार्भेशनखौ नायोब्ला, 4 अपेन 4 जेनेरेलखौ नायोब्ला, बे हिसाबाव आरो भारतनि संबिधाननि बेबस्थानि सिङाव बे माने 6 शिड्यूल एरियायाव बिटिसिआव बिटिआरआव जोंनि रिजार्भेशना बारायनांगौमोन, नाथाय बिथांमोना बारायहोआखै। दा बेखौ लानानै राभा हासङाव जुदि बारायोब्ला, वेस्ट कार्बि आंलंआव बारायोब्ला जोंनियाव मानो बारायनो हाया? बे जोंनि दाबिया दङ। दा बेखायनो जोंनि स्टेन्डआ क्लियार।
गहपुरा एसटी जानांगौ, मरिगावआ एसटी जानांगौ, दिनै सतिया, ढेकियाजुलि आरो गुबुन गुबुन कार्बि आंलंनि गुबुन गुबुन ओनसोल बा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जि मोनसे दाजाब दानख'नि बेबस्था दङ बेखौ जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो क्लेम्स एन्ड अबजेक्सनाव होगोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव जेसेबां रायजो राजानि अभिजुगफोर दङ दिनै जों बेयाव खोनासंदों आरो बेयाव जिखिनि मडिफिकेसन, जिखिनि कारेक्सन, जिखिनि जोंनिफ्राय क्लेम्स आरो अबजेक्सन होनांगौ इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो जोङो 10 तारिखआव जोंनि गासै आफादफ्रा मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। 9 तारिखआव गासै बर'नि माहारियारि आफाद मिरुनि बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो 11 तारिखनि सिगां जोंनि मेम'रेन्डामा क्लियार जागोन आरो 20 आरो 21आव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ जोङो लोगो हमगोन। प्रयजन जायोबा जि पर्यायनि जोङो माने विड्र' खालामनांगौ, प्रटेस्ट खालामनांगौ बे गासैबो हाबाफारिखौ खालामनो थाखाय एबसुआ रेडि। जातिनि सार्थआव माहारिनि राजखान्थियारि मोन्थाय, बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन, बड'लेण्ड आन्दलननि मर्यादा बिथाखौ जोङो माने स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बड'फानि जि आन्दलन 6 बोसोरनि बिएलटिनि जि आन्दलन, एबसुनि आन्दलन, एनडिपिनि आन्दलननि गुदियावनो दङमोन राजखान्थियारि मोन्थाय आरो बिएसि, बिटिसि, बिटिआर दिनै जों मोनदोंब्लाबो दिनै एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव जों जुदि सेकिउर्ड नङाब्ला, जों जुदि रैखा कबच मोनाब्ला, जोंनि डमिनेन्सआ जोंनि जायगायाव थायाब्ला, जोंनि राजनितिक अधिकार क्षमताखौ जोङो जुदि माने बेखौ माने सालायनो हानाय, बेखौ जोङो नेतृत्व होनो हानाय क्षमताया जोंनियाव थायाब्ला जोङो मोनसेल' माने राइटजों जोंनि गणतान्त्रिक देशनि देरसिन बे हादोराव संबिधानाव अधिकार होनायखौ जों एन्जय खालामनो हायाब्ला जोंनि फैबाय थानाय भबिष्यतआ मालाबाबो गोजों जानाय नङा। बे बाथ्राखौ जों हाग्रामा महिलारि बिथाङा पलिटिकेल स्टेटमेन्ट होदों। बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जिखि बाथ्रा बुङा मानो बेबायदि समाव हाब्रु सारलायनानै सोरखौबा दाय होनानै सोरखौबा माने बदनाम होनानै गावनि राजखान्थि मुलाम्फानि लानायनि बेयो सम नङा। जातिनि सार्थआव बयबो माहारियारि आफादा दिनै इउनाइटेडलि एबसुआ हांख्रायनाय बायदि बयबो आफादफ्रा जयै लोगो नांनानै खामानि मावगासिनो दङ। बिटिआरनि जायफोर आन्सलिक राजनितिक दल दङ, माने रिजनेल पलिटिकेल पार्टि, बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा, बिथांमोननि जि माने स्पिरिट बियो इउनाइटेडलि गावबागाव प्लेटफर्मनिफ्राय जि जोंनि दाबि दङ, जोंनि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ बेखौ हमथानानै लाखिनाय, बिनि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ। दा बे समाव सोरखौबा रायनानै सोरखौबा बदनाम होनानै आंहा पलिटिकेल माइलेज मोनगोन बे बाथ्राफोरखौ मेलेमाव लाबोयैआनो मोजां आरो बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं खावलायदों। जोङो बे समाव माने मोजाङै फाइट खालामनांगोन, मोजाङै जुजिनांगोन आरो आं बे बाथ्राखौबो खावलायगोन जे फैबाय थानाय 2024नि इलेक्सनाव जोङो नन पलिटिकेल पार्टि बेयाव जेसेबां आफादफोर ज' जादों जोंहा खुनु पलिटिकेल इन्ट्रेस्ट गैया, नाथाय जाय हान्जाफ्रा पलिटिक्स खालामदों, पलिटिकेलि जायफोरा खामानि मावदों, आं बिथांमोनखौ खावलायगोन जे माने बर' हारिनिफ्राय क'क्राझार लकसभायाव बा उदालगुरियावनो जा मोननैबो लकसभायाव सासेल' केन्डिडेट दिखांनानै भारतनि पार्लियामेन्टआव देरहाहरनानै बर' हारिनि इउनिटि, बर' हारिनि मर्यादा, बर' हारिनि आइडेन्टिटिखौ लाखिनानै पलिटिकेल राइट्सनि थाखाय खामानि मावनोसो आं खावलायगोन। दा बेखायनो बे हाबाफारिखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मावदों आरो जोङो जि दाबि होदों इलेक्सन कमिसन अफ इन्डिया माखासेखौ खोनासंदों, माखासेखौ खोनासङाखै। उदालगुरिखौ दरं बानायदों, बिनि सायाव जोङो प्रटेस्ट खालामो, बेखौ रिजेक्ट खालामो आरो बेखौ जों फिन इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो दाबि होगोन। दा बेखौ लानानै पलिटिक्स खालामनांगौ होननानै आं सानाखै आरो बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो बयबो बेबायदि बदनाम होलायनाय, बेबायदि मुं सुलायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं बयखौबो खावलायदों। बेयो दिनै बर' हारिनि इउनिटिनि सम आरो जों इउनाइटेडलि खामानि मावनायासो जोंनि हारिनि खौसेथिनि नेरसोन जागोन आरो बेखौ जुजिनानै लाबोनो हायोब्लासो हारि नाङैनो भबिष्यत जोङो सेकिउर जागोन आरो रैखा कबचखौ मोनगोन। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं।
जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।